खुलुमबाय गिबियाव नायगोन नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों जोंहा दासान्दि सरकारि न'नि थाखाय एबा PMAY-G न'नि थाखाय जोंहा जिअ'-टेगिं एबा सार्भे खालामनाया सोलिगासिनो दङ दै लास्ट डेटआ मैयानोमोन नाथायबा बे लास्ट डेटखौ दायो बारायना होनाय जाबाय दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों लास्ट डेटखौ माब्ला खालामनाय जाखो आं बेखौबोथ' निसय खोन्थाहरगोन दा बिनि अनगायैबो आं नोंथांमोननिसिम माखासे बाथ्राखौ बुंहरनो सानदों मानो होनोबा नोंथांमोना गोबां मानसिफ्रानो जब कार्ड गैयालासिनो सरकारि न'नि थाखाय जिअ'-टेगिं एबा सार्भे खालामना नोंथांमोना एप्लाइ खालामदों आरो दा नोंथांमोना सरकारि न'खौ मोननो हागोन ना हाया नैबे जब कार्ड गैयाबा आं बेखौबो खोन्थाहरगोन आरो जब कार्डखौ नोंथांमोना बहा थांनानै एप्लाइ खालामनो नांगौ आं बेखौबो खोन्थाहरगोन दै आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोना गोबां मानसिफ्रानो माने सिगाङाव सरकारि न'खौ मोनखांनायानो माने एप्लाइ खालामनायखौ आं नुनो मोननाय जादों आरो बेल' नङा जायफोर नोंथांमोना माने सरकारि न'खौनो मोनथावना नङा दा नोंथांमोनाबो सरकारि न'नि थाखाय एप्लाइ खालामदों आरो दा बेनिखायनो नोंथांमोना सरकारि न'खौ निसय मोननो हामारगोन ना हामारा आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो आं खावलायदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायनानै लाथारनानै आरो आंनि मोनसे खावलायनाय थाग्रोबावबाय दै नोंथांमोना गासिबो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलाय होननानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम नैबे लास्ट डेटनि बाथ्राखौ खोन्थाहरग्रोनोसै जोंहा मैया अक्ट'बरनि 18 तारिखमोन दा बे लास्ट डेटखौ अक्ट'बरनि 22 तारिखसिम दायो बेखौ खालामनाय जाबाय 22 तारिखसिम खालामनाय जाबाय दे जोंहा दिनै 19 अब्ला जोंहा खैदिन दंबावो सानथाम दंबावो जोंहा नैबे न'नि जिअ'-टेगिं एबा सार्भे खालामनाया दा बिनिफ्राय फैदो जायफोर नोंथांमोननियाव नैबे जब कार्डआ गैया दा नोंथांमोनाथ' सार्भे एबा जिअ'-टेगिं खालामना हरदों नालाय दा नोंथांमोना सरकारि न'खौ मोननो हागोन हाया आं गिबियावनोथ' बेखौ बुंहरनो सानदों जाखिनि नोंथांमोना जिअ'-टेगिं एबा सार्भे खालामना हरदों दा नोंथांमोना हरदों माने एबा जिअ'-टेगिं खालामना हरबाय माने नोङो सानना जे आं सरकारि न'खौ मोननो हाथारसिगोन होननानै नोंथांमोना बेबादि मालाबाबो साननो नाङा मानो होनोबा बे मात्र एप्लाइनि प्रसेसल'सो बियो मात्र जिअ'-टेगिं एबा सार्भेनि प्रसेसल'सो जादों होननानै आं बेखौ बुंहरदों आरो बिनिफ्राय नैबे जाहैबाय जोंहा जब कार्ड गैयैफोरनिया दा जब कार्ड गैयैफोरखौबो नोंथांमोनखौ एप्लाइ खालामनो थाखाय खाबु होदों नाथायबा नोंथांमोना नैबे जब कार्डखौ एप्लाइ खालामनांगोन एबा खालामना लानांगोन नोंथांमोना नैबे बेनिफ्रायसो लिस्ट फैनायनि सिगाङावनो नोंथांमोननिसिम खाबुखौ होगोन नोंथांमोना जब कार्डखौ होनो थाखाय दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना जब कार्ड गैया नोंथांमोननिसिम आं खोन्थाहरगासिनो दङ बोरै नोंथांमोना जब कार्डखौ एप्लाइ खालामनांगौ बिनि बागै आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम नैबे जायफोर नोंथांमोना जाथा मोनला एप्लाइ खालामगासिनो दङ इलिजिबोल नंगौना नङा एप्लाइ खालामनो मोनथावना मोनथावा बेखौ मिथिया हसियानो जाथा मोनला नोंथांमोनानो माने न' मोनजोबगोन सानथारना नोंथांमोना एप्लाइ खालामना लाजोबदों आरो जायफोर नोंथांमोना माने सिगाङाव सरकारि न' मोनखांनाय नोंथांमोनाबो माने एप्लाइ खालामबावदों आरो दा बिनि बागै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरजोबगोन सोरबादिया नोंथांमोना मोनथावा बेखौ जायफोर नोंथांमोननि न'आव दायो फाक्का हाउस दङ फाक्का न' दङबा नोंथांमोना सरकारि न'खौ मोननो हाया दा बिनिफ्राय जुदि नोंथांमोना सिगाङाव नैबे PMAY-G एबा सरकारि न'खौ नोंथांमोना सिगाङाव मोनखांबायबा नोंथांमोना नैबे सरकारि न'खौ मोननो हाला दा बिनिफ्राय न'आव जुदि साखा थंथां नङाबा साखा थोंब्रै गारि दङबा नोंथांमोना मोननो हाया बेखौ मिथिना लाबानो जाबाय नोंथांमोना जुदि कारफोर दङबा एबा नैबे साखा थंथाम गारिफोर दङबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हाना अट' बायदिसिना दङबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो मोना जोंहा बेहाय लिरना होनाय दंखायो दा बिनिफ्राय नोंथांमोननियाव माखासे एग्रिकालचार भेहिकेलफोर जेरै ट्रेक्टरफोर दङबा बिनिफ्राय ट्रेक्टर फिसा साखा थोंथामफोर दङबाबो नोंथांमोना सरकारि न'खौ मोननो हाया जायफोर बिथांमोना सिगाङाव मोनबाय बिथांमोना नाथायबा बे बाराव नोंथांमोना मोननो हानाय नङा मानो होनोबा जोंहा बे जाहैबाय मोनसे गोदान गाइडलाइन्स बे आसाम सरकारनिफ्राय फैनाय दा बिनिफ्राय नोंथांमोना नायनांगोन जायफोर नोंथांमोना किसान क्रेडिट कार्ड गोनां बिनिफ्राय लिमिटआ जाहैबाय 50,000नि बारा अब्लाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय बिनिफ्राय नोंथांमोननि न'खराव जुदि सोरबाफोर सरकारि साख्रि मावग्राफोर दङबा नोंथांमोनाबो सरकारि न'खौ मोननो हाया एबा नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हाया दै नाथायबा नोंथांमोना सोरबा बेबादिनो थालायगोन ब्रायनो नोंथांमोना सरकारि न'नि थाखाय एप्लाइ खालामनानै लालायगोन मा जानोब्रा एप्लाइ खालामगोन गोबां मानसियानो एप्लाइ खालामदों माथो होननानै नोंथांमोना साननानै एप्लाइ खालामलायगोन नाथायबा मोनसे खोथा दै नैबे अरुणोदय स्किमखौबो गोबां सरकारि साख्रि मावग्रा मानसिफ्रा एप्लाइ खालामना लादोंमोन बिथांमोननि सायाव एक्सन लादोंमोन दा बेनिखायनो नोंथांमोनाबो एसे साबधान जाबानो जाबाय जुदि नोंथांमोननि न'खराव सोरबा सासेयाबो सरकारि साख्रि मावोबा नोंथांमोना एप्लाइ खालामना लायोबा उनाव सरकारा एक्सन लायोबाथ' जोबोद गिनांगौ बाथ्रा जागोन नालाय दा बेनिखायनो आं बे बाथ्राखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरखाबाय आरो नोंथांमोना जुदि एप्लाइ खालामथारोबाबो साबधानै एप्लाइ खालामबानो जाबाय नङाबा साख्रिया हले नोंनिया थांनो हागौ आरो मानो होनोबा अरुणोदय स्किमावनो एक्सन लादोंबा नैबे PMAY-G स्किमावबो एक्सन लानोबो हागौ आरो खुनु थिग गैया दा बिनिफ्राय नोंथांमोना जुदि नन एग्रिकालचार एन्टारप्राइज नोंथांमोना गभर्नमेन्टजों रेजिस्टार खालामनानै लाबायबा नोंथांमोननि न'खराबो एप्लाइ खालामनो हाया जेनेबा माबाफोर एन्टारप्राइज नोंथांमोना दङबा दा बिनिफ्राय बे एन्टारप्राइजखौ नोंथांमोना गभर्नमेन्टजों नोंथांमोना माने रेजिस्टार खालामबायबा नोंथांमोननि न'खराबो सरकारि न'नि थाखाय एप्लाइ खालामनो हाया दा बेजों लोगोसेनो आरो नैबे मोनसे इम्परटेन्ट खोथा दै
नोंथांमोननि न'खराव सोरबा जुदि सासेबाबो मेम्बारा जायखिजाया सासे मानसियाबाबो 15,000 जुदि मास मोनफ्रोमबो खामायोबा नोंथांमोननि न'खराबो सरकारि न'नि थाखाय एप्लाइ खालामनो हाया दै। दा नोंथांमोना मोजाङै मिथिना मोनबाय जानो हागौ। नोंथांमोननि न'खराव जुदि सोरबा सासे मानसिया 15,000नि बांसिन एबा 15,000 मास मोनफ्रोमबो खामायोबा सरकारि साख्रि नङाबाबो जेनेबा जायखिजाया बिजनेसानो जा बायदिसिना खामानि मावा मानो जुदि मास मोनसेयाव 15,000 एबा 15,000 बांसिन फैसा खामायोबा नोंथांमोननि न'खराबो सरकारि न'खौ एप्लाइ खालामनो हाया। दा बिनिफ्राय इनकाम टेक्स होयोबाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हाया। आरो बिनिफ्राय नोंथांमोननि न'खराव जुदि 2.5 एकर्स नङाबा 2.5 एकार्सनि बांसिन जुदि इरिगेटेड हा दङबाबो नोंथांमोननि न'खरा सरकारि न'खौ मोननो हाया आरो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हाया दै। आरो बिनि अनगायैबो 5 एकर्स नङाबा 5 एकार्सनि बांसिन जुदि आनइरिगेटेड लेन्ड दङबाबो नोंथांमोननि न'खरा सरकारि न'नि थाखाय एप्लाइ खालामनो हाया। बे जाहैबाय जोंहा माखासे क्राइटेरिया। नोंथांमोना जुदि बबेबा मोनसे केटेगरियाव गोलैयोबा नोंथांमोना सरकारि न'नि थाखाय एप्लाइ खालामनो हाया। दा बे जाहैबाय सोर नोंथांमोना सरकारि न'नि थाखाय एप्लाइ खालामनो हाया। सोर नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो बेखौथ' नोंथांमोना बयबो मिथिखायो जानांगौ। आं बेखौ खोन्थाहरला, नोंथांमोना नायनो हागोन नै सोर नोंथांमोना सरकारि न'नि थाखाय एप्लाइ खालामनो हायो। दा बिनिफ्राय फैदो नोंथांमोना जब कार्डखौ बोरै एप्लाइ खालामनांगौ आं बेखौ खोन्थाहरनो सानदों दै। जब कार्डखौ नोंथांमोना जोंनिया BCDCसो दं नालाय जोंना बे गाव पन्सायत बेबादि गैया। नोंथांमोना ब्लकआव थांनानैबाबो जब कार्डनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो नङाबा BCDCआव नोंथांमोना थांनानैबाबो सरकारि न'नि थाखाय एप्लाइ खालामनो हायो। आरो आं माखासे नोंथांमोननिसिम खोन्थाहरबावगोन नोंथांमोननिसिम नोंथांमोना अनलाइननिबाबो एप्लाइ खालामनो हायो। बोरै एप्लाइ खालामनो हायो आं बेखौ खोन्थाहरनो नागिरदों दे नोंथांमोननिसिम। दा नोंथांमोना जब कार्डखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा डकुमेन्ट्स नांगोन बेखौ गिबियावनोथ' बेखौ मिथिना लाग्रोदो नोंथांमोना फट'ग्राफ मोनसे होनो नांगोन, माने फट'ग्राफ मोनसे नङा जायखिजाया खैथा नांगौ नोंथांमोना होनो नांगोन। बेनिफ्राय नोंथांमोना गासिबो डिटेल्सखौ होजोबनांगोन। नोंथांमोननि न'खराव सोर दङ, बिथांमोननि बैसोआ बैसोआ बेसेबां जाखो, नामा मा, जेन्डार गासिबो नोंथांमोना होजोबनांगोन। बिनिफ्राय नोंथांनि गामि ग्राम पन्सायत ब्लक गासिबो बेखौ नोंथांमोना होनो नांगोन। बिनिफ्राय रेशन कार्ड, भटार ID कार्ड, आधार पान कार्ड बेखौ नोंथांमोना होजोबनांगोन। बिनिफ्राय नोंथांमोना ST सार्टिफिकेट बेखौबो नोंथांमोना दङबा होबानो जाबाय आरो। दा बिनिफ्राय सिगनेचार, टाइम इमप्रेसन बेबायदि होनांगौ। बेनो आरो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। एसेबां माने डकुमेन्ट्सआ एसेबां माने मोनथावै डकुमेन्ट्सखौ नोंथांमोननिसिम बेहाय बियाखै। दा बिनिफ्राय अफलाइनखौ नोंथांमोना बोरै एप्लाइ खालामनांगौ आं बेखौथ' खोन्थाखाबाय। BCDCआवबो नोंथांमोना थांनानै एप्लाइ खालामनो हायो नङाबा ब्लक अफिसाव नोंथांमोना थांनानैबाबो एप्लाइ खालामनो हायो दे। दा बिनिफ्राय नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो सानदोंबा कमन सार्भिस सेन्टाराव थांनानै एप्लाइ खालामहैबानो जाबाय नोंथांमोना कमन सार्भिस सेन्टाराव। नाथायबा आं नोंथांमोनखौ खावलायो आरो BCDC अफिसाव थांनानै एप्लाइ खालामहैनो होननानै। नोंथांमोना जुदि अनलाइन एप्लाइ खालामनो सानदोंबा नोंथांमोना कमन सार्भिस सेन्टाराव थांनानै एप्लाइ खालामदो। आरो बेनिफ्राय नोंथांमोना जुदि गावबागावनो एप्लाइ खालामनो सानदोंबा नोंथांमोना नैबे मोनसे एप दं जोंहा उमां एप होननाय। दा बे उमां एपआव फैनानै नोंथांमोना एप्लाइ खालामना लाफैबानो जाबाय। नोंथांमोना अनलाइन गावबागावनो एप्लाइ खालामना लानो हागोन आरो माखासे डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन। मा डकुमेन्ट्सखौ आपल'ड खालामनांगोन आं बेखौथ' नोंथांमोननिसिम खोन्थाहरखाबायानो। दा नोंथांमोना मोजाङै मिथिना मोनजोब्बाय जानांगौ सोर बायदिया नोंथांमोना सरकारि न'खौ मोनथावो। गोबां मानसियानोथ' माने एप्लाइ खालामदों दायो, दावरावथार नालाय दासान्दि जोंहा सरकारि न'नि थाखायनो जिअ'-टेगिं एबा सार्भे खालामनायनि। नाथायबा मोनसे खोथा दे, जाखिनि जोंहा सार्भे एबा जिअ'-टेगिं खालामगासिनो दङ बे जाहैबाय जोंहा माथ्र एप्लाइ खालामनायल'सो। जोंहा बेनिफिसियार लिस्टआ ओंखारना फैबाय। जाखिनि नोंथांमोना लिस्ट बायदिसिना नुबाय थादोंना, दा बे लिस्टआ ओरैनो सिगाङाव एप्लाइ खालामनायनि लिस्ट फैदों आरो। नाथायबा जेसेबांखिनि नोंथांमोननि नामा लिस्ट फैजोबदों, दा नोंथांमोना बे बेनिफिसियार लिस्ट होनना नोंथांमोना साननो नाङा। बेनिफिसियार लिस्टआ एसे उनावसो जोंहा फैगोन। बिथांमोना गिबियावनोथ' नायग्रोजोबगोन। दा जिअ'-टेगिं खालामना लांदों नालाय नायफिनजोबसिगोन आरो बिनि उनाव बे जब कार्डखौ नोंथांमोननिसिम नायसिगोन। दा बिनिफ्राय जब कार्ड बायदिसिनायाव जोंहा माखासे डिटेल्सआ थाखायो जायफोर नोंथांमोना सिगाङाव सरकारि न'खौ मोनखांबायबा, माने सरकारि न'खौ जब कार्ड गोनांसो मोनखायो नालाय। दा बेनिखायनो सिगाङाव जायफोर नोंथांमोना जब कार्ड लानानै सरकारि न'खौ मोनखांबायबा नोंथांमोननि जब कार्डआवनो थाखायो आरो नोंथाङा सरकारि न'खौ मोनबाय होननानै जोंहा लिरनाय थाखायो। दा बेनिखायनो दाख्लै बावैफोरसो नोंथांमोना सरकारि न'खौ मोनदोंबा नोंथांमोना एप्लाइ खालामबाबो लाब गैया, नोंथांमोना सरकारि न'खौ मोननो हाखानाय नङा। नाथायबा जायफोर नोंथांमोना सिगांथाराव मोनदोंमोन, बै सिगांथाराव मोननायाथ' जोंहा जब कार्डआव जेबो डिटेल्स गैया नालाय, दा नोंथांमोना मोननो हागोन आरो। दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना सरकारि न'खौ मोनाखै नोंथांमोनखौ आं खावलायो गोख्रैनो नोंथांमोननिसिम जुदि जिअ'-टेगिं खालामाखैबा गोख्रैनो नोंथांमोना जिअ'-टेगिं खालामना लाफैयोबानो जाबाय। जेनेबा मानसिफ्रा गिदिंखादों नालाय गामि गामि, नोंथांमोना जिअ'-टेगिंखौ गोख्रैनो खालामनो होफैबानो जाबाय। नङाबा हले आन्दायगोन। नैबे 22 तारिखआनो जोंहा लास्ट डेट। दा बे 22 तारिखनि सिगां नोंथांमोना गासिबो जिअ'-टेगिंखौ खालामना लाबानो जाबाय। गोदान बेनिफिसियार लिस्ट फैगोन, माने बेनिफिसियार लिस्ट फैबावगोन। बिनि उनावसो
जोंहा आरोबाव जिअ'-टेगिं जाबावगोन बे जिअ'-टेगिंनि उनावसो नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन खेनथाम खनब्रै बेबादि गाहाम जायो जोंहा जिअ'-टेगिंनि खामानिया दा नोंथांमोना साननो नाङा दानो सरकार न'खौ नोंथांमोना मोननो हाथारसिगोन होननानै दा बे भिडिअनि गेजेराव नोंथांमोननिसिम बेखिनि बाथ्राखौनो बुंहरनाय जाबाय दा बिनिफ्राय नोंथांमोना दायो माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्टआव नोंथांमोना कमेन्ट खालामनानै जाबाय आरो आंथ' नोंथांमोननिसिम खावलायखादों नोंथांमोना गासिबो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाथारनानै दा बेखिनियानोमोन गोजोन्थों।